खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि स्टुडिअ हलाव आं मलिन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिपिएफनि गासैबो एमसिएलएफोरा इउपिपिएल आरो बिजेपिआव हाबजोबसिगोन बुंदों प्रमद बर' 20 नभेम्बरनिफ्राय स्कुल कलेज बन्द जागोन गिबि मन्थ्रिनि मुङाव नंखाय बांसावनाय आसामनि 126 बियाबावबो सानसे बिजेपिआ देरहागोन बुंदों गिबि मन्थ्रि अक्ट'बर दानाव पेट्रलनि बेसेना 7.45 रां आरो डिजेलनि बेसेना 7.9 रां बांदों लाइमोन थुनलाइयारि बान्थानि थाखाय साहित्य एकाडेमिया सोरजिलु बिजाब बिदों अलिम्पियान बक्सार लाभलिनाया नैथि खेबनि थाखाय खेल रत्न मान मोनबावबाय दिपगैयाव गंसे मारुति भेनाव गाव हारसिङैनो खामनानै हांगार जादों काबुलाव आइसिसनि गाग्लोबनायाव सा-19 थैदों आरो सा-50 जोखोम दानिया फैदो आबुं रादाबाव बिटिसि गाहाय प्रमद बर'आ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों उफेरा बिसायख'थियाव देरहानो हानाय इउपिपिएल दोलोनि सानै एमएलए जिरन बसुमतारी आरो जलेन दैमारिखौ लोगोआव लाना प्रमद बर' आरो मन्थ्रि अशोक सिंहाला दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनायनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव प्रमद बर'आ बड'लेण्डआव राजखान्थियारि सोलाय-सोल' जागोननि इसारा होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बिपिएफनि साना हाबबाय बेजों लोगोसेनो बिपिएफनि सिनायथियाबो गोमालांसिगोन बिपिएफआव आरो सासेबो एमसिएलए थानाय नंला बिपिएफनि एमसिएलएफोरा इउपिपिएल नङाब्ला बिजेपिआव हाबजोबफैसिगोन मख'नो गोनांदि बिपिएफआ मोनसे आदर्श गैयै दोलो बिपिएफनि दैदेनगिरियानो गुबुन दोलोआव हाबहैनो नागिरो बेबायदियाव बिपिएफआव सोर एमसिएलए थानो होननानैबो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सावरायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुङाव कर'ना भाइरासखौ लाना नंखाय बांसावनाया ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव बेबायदि नंखाय बांसावनाया गोसारगासिनो दं होनना गिबि मन्थ्रिया गावनो टुइट खालामना फोरमायफिनदों मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ बिथा खालामना स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामफिनसिगोन होननानै सिनाय मोनै दुथाङा गिबि मन्थ्रिनि मुङाव टुइटाराव नंखाय बाथ्रा फोसावदों कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बारायफिननायनि थाखाय फैगौ 20 नभेम्बरनिफ्राय गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द खालामफिननो सोरखारा बिथांखि लादों होननानै फोसावदों ससियेल मिडियायाव गोसारनाय बांसावनानै टुइट खालामनायनि स्क्रिनशटआव नाथाय बे टुइटार स्क्रिनशटआ नंखाय आरो बांसावनायसो होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेजों लोगोसेनो बेबायदि नंखाय बांसावनाय खौरांफोरखौ फोथायनो नाङा आरो बेबायदि नंखाय बांसावनाय खौरांनिफ्राय गावखौनो सांग्रां थानो थाखाय गिबि मन्थ्रिया टुइटारनि गेजेरजों बयखौबो खावलायदों बबेखानि गिबि मन्थ्रिनि मुङाव कर'नाखौ लाना बेबायदि नंखाय खौरां फोसावनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया आसाम पुलिसखौ बिथोन होबाय होननानै मिथिनो हादों सानसे बेबायदि सम फैगोन रायजोनि 126 बियाबावबो बिजेपिआ देरहागोन बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि आसाम बिधानसभानि मोनबा बियाबाव खुंजानाय उफेरा बिसायख'थियाव बिजेपि मित्र जोटनि बिजाथिफोरा देरहाजोबनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंना रायजो राजाफोरखौ साबायखर बावो आरो बिजेपिआ सानसे रायजोनि 126 बियाबावबो देरहाजोबगोन होननानै बुंथियो खौरांगिरिनि मेलाव गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि सोरखारा गुरुकुटियाव इभिक्सन खालामनाया जुक्ति दं बेनिखायनो उफेरा बिसायख'थियाव बिजेपिनो भट होदों बबेखानि फैबाय थानाय समाव माखासे आरोबाव जायगायाव इभिक्सन खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया रोखायै बुंथियो बेजों लोगोसेनो इभिक्सन खालामनाया होखारहरजानाय रायजो राजाफोरनि गसंथानायनि थाखाय सोरखारा हानि सार्भे खालामगोन आरो गसंथानायनि राहा होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों भारतनि शेयार बाजारनि बादिनो पेट्रल डिजेलनि बेसेना बांगासिनो दं शेयार बाजारनि बेसेना सम सम दावखोलाय फावसोलाय जायोब्लाबो पेट्रल डिजेलनि बेसेना सानफ्रामबो बांनायनि सायाव बांदों बे समाव पेट्रल डिजेलनि बेसेना सिगांनि गोजाम रेकर्डफोरखौ सिफायना गोदान जारिमिन सोरजिबाय माखासे साननिफ्रायनो पेट्रल डिजेलनि बेसेना लान्थ्रि बांबोदोंब्लाबो दिनैनि सानाव पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायखौ नुनो मोनाखै मख'नो गोनांदि थांनाय अक्ट'बर दाननि गेजेराव पेट्रल डिजेलनि बेसेना गासै 25 खेब बांदों सानफ्रामबो लिटारफायाव
रुजुनायाव 30 निफ्राय 35 फैसा बाङै दानसेनि गेजेराव पेट्रलनि बेसेना 7 रां 45 फैसा बांदों। बेबादिनो डिजेलनि बेसेना 7 रां 90 फैसा बांदों। दिनैनि सानाव गुवाहाटी नोगोरमायाव पेट्रलनि बेसेना 106.46 रां आरो डिजेलनि बेसेना 98.70 रां। बेबादिनो गोदान दिल्लीयाव पेट्रलनि बेसेना 110.04 रां आरो डिजेलनि बेसेना 98.42 रां। मुम्बाइआव पेट्रलनि बेसेना 115.85 रां आरो डिजेलनि बेसेना 106.62 रां। चेन्नाइआव पेट्रलनि बेसेना 106.66 रां आरो डिजेलनि बेसेना 102.59 रां होननानै रिपर्ट मोनदों। भारत सोरखारनि हारिमुवारि बिफानजों सामलायजानाय साहित्य एकाडेमिया फैगौ 2022 मायथाइनि लाइमोन लिरगिरि थुनलाइयारि बान्थानि थाखाय बिजाब दिहुनगिरि एबा लिरगिरिमोननिफ्राय सोरजिलु बिजाब बिदों। फैगौ 30 नबेम्बर 2021 नि गेजेराव गोसो गुदुं लाइमोन लिरगिरिमोनहा गावबा गावनि सोरजिनाय बिजाबखौ साहित्य एकाडेमिनि गोदान दिल्लीयाव थानाय मावख'आव दैथायहरनो हागोन। थङा जाबाय साहित्य एकाडेमि, रबीन्द्र भवन, फिरोज शाह र'ड, गोदान दिल्ली, पिन 110001। बिजाबजों लोगोसे जोनोमनि फोरमानलाइ आरो माब्ला जोनोम जानाय बेखौबो लिरनानै हरफानांगोन आरो सोलोंथाइ क्वालिफिकेशनफोरखौबो हरफानांगोन। बांसिन मिथिनो थाखाय https://sahityaacademy.gov.in आव नायनो हागोन। मख'नो गोनांदि 35 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय जायफोर लिरगिरि दं बिसोरनो भारतनि गासै मोन 24 रावफारिफोरनो साहित्य एकाडेमिया थांनाय 2011 मायथाइनिफ्राय बे बान्थाखौ होजेनदोंमोन। बान्थायाव नोगोद 50,000 रां आरो बरायलाइ होनाय जायो। साहित्य एकाडेमिजों बान्था होजानाय रावफोरानो जादों फारि असमिया, बेंगली, बर', डगरी, इंराजि, गुजराती, हिन्दी, कन्नड़ा, काश्मीरी, कंकणी, मैथिली, मालयालम, माराठी, मणिपुरी, नेपाली, उड़िया, पान्जाबी, राजस्थानी, सावथाली, संस्कृत, सिन्धी, तामिल, तेलुगु आरो उर्दू। बे मोन 24 रावा आथिखालाव भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव गनायथि मोननाय राव। नाजानाय आरो बरादा जेब्ला मोनसे मिरुआव थायो अब्ला गासैबो जाफुंसारनाया गावनो गाव जायो होननाय बादिनो अलिम्पिक ब्रन्ज मेडेलिस्ट बक्सार लाभलिना बरग'हाया आथिखालाव नैथि खेबनि थाखाय भारत सोरखारनि खेल रत्न बान्थाजों मान मोनबावबाय। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 2020 मायथाइयाव अर्जुन बान्था मोनखांबायमोन। टकिय' अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोननायनि उनाव आथिखालाव गेलेमु आयदानि बयनिख्रुइबो देरसिन बान्था मेजर ध्यान चन्द खेल रत्न बान्था मोननो हानायाव आसामनि गोबाङानो लाभलिना बरग'हायनो हामलायथि हरदों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन गेलेमु आयदायाव गासै 12 गेलेग्राफोरा बे बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो बिनि अनगायैबो गासै 33 गेलेग्राफोरनो 2021 अर्जुन बान्था गथायनाय जादों। तिनसुकिया जिल्लानि दिपगै नोगोराव AS-23E3939 नम्बरनि गंसे मारुति भेन गारिया गाव हारसिङैनो अर खामग्लिनानै हांगार जादों। दिपगै नोगोरनि शहीद बेदी तिनिआलियाव बे जाथाया जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गारिनि ड्राइभारा खुनुरुखुमैसो बारग'नो हादों आरो जेबो खहा जायाखिसै। दिपगैनिनो थागिबि मनज गगैनि बे खामनाय गारिखौ उननि समाव फायार ब्रिगेडनि दमखल गारिजों लुखुमोर फैनो हादों। मेसिनारि गाज्रि जानायनि जाहोनाव बे अर खामनाय जाथाया जादों होननानै साननानै लानाय जादों। आफगानिस्तानाव तालिबाननि खुंथाय फैनायनि उनाव मंगलबारखालि जोबोद गिख्रंथाव फिडाइन गाग्लोबनाय जादों। आफगानिस्ताननि काबुलाव थानाय फाइकि सावस्रि फाहामसालियाव आइसिसनि गावखौनो फोथैनानै लाग्रा बमारुआ हाबहैनानै बम बेफ्रु होनायाव गासै 19 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 50 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे जाथायनि सोमोन्दै रावबो थिउरिया हानजाया सिमान लाथ'वाखै। नाथाय अब्लाबो बेबायदि गाग्लोबनायखौ आइसिसनि अनगायै रावबो गुबुन हानजाया मावनाय नङा होननानै गोबाङानो बुंदों आरो सन्देहबो खालामदों। मानो होनोब्ला आथिखालाव आफगानिस्तानाव आइसिसनि गोहोमथिया दंबाय थायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।